धीरेन बर'आ नाम्बार 1 सुबिदा बादि मोख्रां गोनां बेखौ दा बे एफआइआर होयो ना मा होयो नांजाया गाबोन समफोर लोगो मोनगोन एफआइआर होबाबो जोंनिया कर्टआ दाबो जोबाखै आं बुंगोन जों कर्टखौ थैजासिम कर्ट गानांगोन आरो बे धीरेनाबो गानांगोन बे सुबिदा बादिसो नाम्बार 1 माब्रै सुबिदा बादि फार्स्टआव थाबाय बे एकर्ड खालामबाय एकर्ड खालामनानै बे मोनसे राजखान्थिजों मोजां सिथाबनानै बियो 3-4 बोसोरसो मोजां थाबाय बिनि उनावहाय गुबुन पार्टिजों सुबिदा लानानै थाखा फैसा लुबैया थाखा फैसा लुबैनानै बियो दिनै इउपिपिएलआव ब्लक इउपिपिएलआव थांलायबाय इउपिपिएलनिफ्राय दिनैहाय बिपिएफआव थाखा फैसा सरकाराव फैलायबाय नालाय बिपिएफआ दा बेखौ लुबैनानै बियो बिपिएफआव थो नाम्बार 1 सुबिदा बायदि धीरेन बर'आ बिनि अनगायै जेबो गैया नंगौ बर' जाथिनि थाखाय बे सिलाय लानानै भुटान बायदियाव खस्थ' खालामदों बिनिबो गार्ड थादों आं बिनि नाम्बार 1 गार्डआव थादोंमोन आं एनसि केम्पआव अब्लानि समाव बियो मा खालामो जेबो गैया आं दा बुङो राजखान्थिनि सोमोन्दै मोनसे मोजां बाथ्रा बुंगोन नामा बे थैनोबो बुंनाया जोंनि एनडिएफबिनि सेंग्राफोर गथ'फोरा जायनि जाहोनाव दिनै गोदाव सोराव जानांनाया नै बेफोरबायदि धीरेन बर'मोन बायदि लिडार थानायखायनो एनडिएफबिया थेर बेथेर धंस गबिन्द नाम्बार 1 नाम्बार 2 धीरेन बर' बिसोरनो सुबिदा बायदिया थाखा फैसा लुबैया थाखा फैसा लुबैनानै दिनै बिसोरो दिनैहाय पार्टि सोलायनानै बेयाव थांलाय बैयाव थांलाय बेफोरबायदि खालामनाया धीरेन बर' ओमफ्राय जायनि जाहोनाव दिनै गथ'फ्रा सेंग्राफ्रा गोदाव सोराव जानांनाया आं बेखिनिखौ बुंगोन आरोबाव बुङोब्लाथ' गोबां खोथा ओंखारबावगोन धीरेन बर'नि बाथ्राखौ जों दिनै 5 बोसोर इउपिपिएलनि हेंथायै बाथ्रा बुङो जोङो इउपिपिएलनि उल्था बाथ्रा बुङो आरो बुंलांबायबो थागोन दिनै बिथांमोना बेफोरखौ दिनै 5 बोसोरखौ नेना थानो हायाखै थाखा फैसा लुबैनानै इउपिपिएलआव दिनैहाय जइन जाहैदों प्रमद बर'नि गोदै फुस्लायनायावहाय दिनै धीरेन बर'मोन बायदिखौ फोथायनानै गासैबो एनडिएफबिनि गथ'फ्रा ज' दङमोन दिनै बिसोरखौ मा खालामदों बे धीरेन बर'आ लटारिबो खेला होदोंमोन बियो दुनियानि लटारि गाद्दारि खालामदों होननानै बुङोबा बे धीरेन बर'मोना बे लटारि खेलायाव नंखाय जाबाथाय बे लटारि प्राइज मोनसेबो हराखै दिनै बेफोरबायदि लिडारा एनडिएफबिनि नामावहाय जायफोर हाजिरा मावनानै जाग्रा सानसेयाव 3-4 लाग्राफोर दङ दिनै बेफोरबायदि धीरेन बर'फोर बायदिया थगायदों लटारि खेलायाव मानि लिडार बेफोरलाय मा मावबावगोन बे बिपिएफआव फैनानै दिनै सोर फोथायगोन बेखौलाय मुसलमान जोंहा फाननानै हरनायलाय रावबो फोथाया हाजार बिपिएफआव फै बैयाव थां बेफोरबायदिखौ आं सिदायै बुंगोन मोख्रासो होनना बुंगोन आं बिदिखौ मोख्रायासो दिनै बैयाव थाङो बैयाव बास्लायो दिनै सुबिदा बायदि नाम्बार 1 थाखा फैसा लुबैग्रा लबिया बेफोरनो जाथिनि बर' हारिनि सिन्था खालामग्रानो बेफोरनो थाखा फैसा लबिया जोंबो दिनै एनडिएफबियाव बेसेबां बोसोर थाबोदों बे आफादनि फैसाखौ जों जुदि लायोमोनबा दिनै जों भिखारि जानाङामोन सोरनिबा लिडारनि न'खराव जोङो मोखां फाननांगौ दरखार गैयामोन सोरनियावबा दिनैहाय बिपिएफनि लिडारफोरनावहाय जों एसे एनै बिपिएफल' नङा इउपिपिएलनि लिडारफोरनावबो जों बिहरो दिनै बेफोरबायदिनि थाखाय जोङो बिदि बिनांगौनि दरखार गैयामोन जों जुदि एनडिएफबिनि खोथा जुदि सानामोनबा गबिन्द धीरेन बर'मोन बायदि थार्ड क्लास होननानै बुंगोन आं बे एफआइआर होयो ना मायो हो धीरेन बर' सारा आं नांजाया